हैं कौन व्यक्ति के जीवन में क्या बीमारी है, क्या परेशानी है, किस लिए आया है, क्या उसका नाम है, इतना तक अगर आपको पता है तो पहलगांव में ये हिंसा आतंकवादी हमला होने वाला है, ये पर्ची नहीं निकलना चाहिए था। कब निकलना चाहिए था? तो अगर ये नहीं निकाले हैं तो देश के लिए खतरा है। धीरेन्द्र शास्त्री देश के लिए खतरा है। दिनै फिन आरोबाव बि पास्टरनि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननो लानानै फैबावबाय, जेरावहाय गोबां गोनांथि बाथ्राखौ बिथाङा बेखेवनानै होदों। बे गासै बेखेवनानै होनाय बाथ्राफोरखौ साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा मोनथिथारनांगौ। दा बेयावखायनो आङो बे थांखिखौ लानानै बे भिडिअखौ लानानै फैफिनदों, जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे बाथ्राखौ मोनथियो, सोलोंनानै थानो हायो। ये संजाग्रा प्रियफोर, दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन नोंथांमोना जेन गासै बाथ्राफोरखौ रोखा रोखायै मोनथियो, बुजियो बे पास्टरा बबे बिसयाव बबे बाथ्राखौ बुंगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों, जोबजासिम नायदो आरो लोगोसे खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाब आरो बोसोनफोरखौ नोंथांमोननो सानफ्रोमबो लाबोबाय थानो हायो आरो लोगोसे नोंथांमोना जेन सानफ्रोमबो मोनो, बेनि थाखाय नोंथाङा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसे मोनसे शेयार खालामनानै होगोन, जिहेतु नोंथांहा शेयार खालामनो हानाय गोबां जायगाफोर दङ, प्लेटफर्मफोर दङ, वाट्सएपआव, फेसबुकआव, इन्स्टाग्रामाव, बहा नोंथाङा शेयार खालामनो हास्थायदों, नोंथांमोना शेयार खालामगोन, जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बेफोर बाथ्राफोरखौ सोलोङो, रोङो, बुजियो। दे अब्ला भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। नमस्कार, आप देख रहे हैं जनहित संदेश। मैं बी कुमार आप सभी का स्वागत करता हूं। साथियों, आपको एक बात बता दूं कि जिस प्रकार से पहलगांव में हमला हुआ और इस हमले की कहीं कोई बाबा के द्वारा पर्ची नहीं निकाली गई, जिसके बाद जो है एक महामंडलेश्वर के बाबा हैं अभी मुक्तेश्वरानंद, उन्होंने बागेश्वर वाले बाबा के ऊपर कटाक्ष करते हुए ये कहा कि बाबा जी सभी का पर्ची निकालते हैं, फिर ये देश में इतनी बड़ी आतंकी हमला हुआ, इसकी पर्ची क्यों नहीं निकाले। हम इन्हीं मुद्दे पे बातचीत करेंगे पास्टर साहब से कि इनका क्या कुछ कहना है। क्या कहिएगा सर? कहने वाले तो सीधा सीधी संदेश नहीं दिए हैं कि धीरेन्द्र शास्त्री जो अपने आप को हिंदू राष्ट्र बनाने के लिए कहता है कि हम हिंदू राष्ट्र बनाएंगे, हिंदू राष्ट्र बनाएंगे, ये कपोल कल्पित कथा जो ये कहता है, तो ये जो अभी मुक्तेश्वरानंद जो हैं उन्होंने तो सही जवाब दिया। आप पर्ची निकाल करके अब कल्पना करिएगा, आप देखिए यहाँ पर कोई राजनीति नहीं, ये सीधी सी बात है, एकदम आसान सा सवाल है। आप अगर पर्ची निकाल सकते हैं कौन व्यक्ति के जीवन में क्या बीमारी है, क्या परेशानी है, किस लिए आया है, क्या उसका नाम है, इतना तक अगर आपको पता है तो पहलगांव में ये हिंसा आतंकवादी हमला होने वाला है, ये पर्ची नहीं निकलना चाहिए था। कब निकलना चाहिए था? तो अगर ये नहीं निकाले हैं तो देश के लिए खतरा है। धीरेन्द्र शास्त्री देश के लिए खतरा है, ये देशद्रोही है, इसके ऊपर देशद्रोही का मुकदमा होना चाहिए। इसलिए होना चाहिए कि अरे भाई, आपके पास में ये क्षमता था, फिर भी आपने क्यों नहीं निकाला। अगर आप ये पर्ची निकाल दिए होते तो आज 26 लोगों की जो हत्या हुई, ये हत्या नहीं हुआ होता। ये 26 लोगों का हत्यारा धीरेन्द्र शास्त्री है, मैं मानता हूं, और मेरी बातों को, मैं इसी बात को अभी मुक्तेश्वरानंद जी ने हैं, उन्होंने भी इसको साबित किया है और इसी बात को कहा है कि अरे भाई, तो पर्ची आप क्यों नहीं निकाला है, एक मतलब आपने ड्यूटी नहीं किया है, आप देश के लिए खतरा हैं। और निश्चित तौर पर धीरेन्द्र शास्त्री ने जो किया है, अगर वास्तव में क्षमता था तो निकालना चाहिए था। क्या लगता है कि वो आतंकी से मिले हुए थे क्या, जिसके वजह से पर्चा नहीं निकाल पाए? हमको तो लगता है कि जरूर मिले हुए होंगे ही, इसलिए कि हमारे अंदर में अगर वो क्षमता है। एक बात बताइए, हम अगर गाना गाते हैं तो हम एक छोटा मोटा स्टेज पर गाना गा रहे हैं, तो बड़ा जगह पर हमको परफॉर्मेंस करने के लिए मिला है, जहां पर हमको परफॉर्मेंस करने से बहुत सारे लोगों को जीवन बच सकता है, तो क्यों नहीं करेंगे, करना चाहिए ना। तो अगर ये धीरेन्द्र शास्त्री ये पर्ची निकालता है और अपने आप को ये कहता है कि हम पर्ची निकाल करके लोगों को भूत भविष्य सब बता देते हैं, तो भूत भविष्य बताने वाले को ये नहीं बताना चाहिए था, बताना चाहिए था ना। तो नहीं बताया, तब ना 26 आदमी की जान चल गया जी। तो 26 आदमी के जान जो गया, केकर गलती से गया,
धीरेन्द्र शास्त्री के गलती से गया ना, तो जरा गलती से आदमी के जान जाए तो ओकरा सजा मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? मिलना चाहिए। अच्छा, ये बात हम तो नहीं कह रहे हैं, ये बात तो भाई जेन्युइनी है। कोई भी बात कहेगा कि अरे भाई आपके अंदर में क्षमता था तो काहे नहीं किए। और एक बात और कहेंगे कि नरेंद्र मोदी जी से कहेंगे कि नरेंद्र मोदी जी इनको जो अथी होता है ना सेना वाला में, तो सेना वाला में इनको एक आध गो जगह दे दें, कमांडर वगैरह बना दे, चाहे कुछ भी बना दे, कोई विभाग इनकर बना दे कि कहीं से भी कोई आतंकी हमला होने वाला हो, कहीं से भी कोई देश पर खतरा हो तो ये बता देंगे पर्ची निकाल करके कि ऐसा हो तो देश सुरक्षित हो जाएगा। ये करना चाहिए था। बि पास्टरखौ सेल्यूट खालामदों, जाय पास्टरा गोहो खालामनानै बेबायदि बाथ्राफोरखौ बेखेवनानै होदों। अनजाग्रा प्रियफोर, जों बयबो मोनथिगौ नङा होमब्ला 2025 नि 22 एप्रिलाव जोंनि भारतआव मा जानानै थांखो, बे जाहैबाय जम्मु एन्ड काश्मीराव पहलगामाव टेररिस्ट एटेक जादों आरो बे टेररिस्ट एटेक जानायाव गासै 27 जन सुबुंफोरा थैबाय, जेराव दायनिगिरि जेबो दाय गैयामोन। जायफोरा जागा नायनोसो फैदोंमोन, बिथांमोना टुरिस्टमोन, टुर खालामनोसो फैदोंमोन, बिथांमोनखौ इनाय अनागारियै दुथांफोरा गावथारबाय। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेयाव टुइस्ट बाथ्राया जादों जाहैबाय, बे पास्टरा बे बाथ्राखौ बुंदों, बे पास्टराल' बुंदों बे नङा, गोबां भारतनि गोबां हिन्दु फोथायनायनि सुबुंफ्रा बे बाथ्राखौ बुंदों आरो गोबां धोरोमनि मुस्लिम धोरोमनि बिथांमोनाबो बुंदों। दिनै भारतआव गोबां रोखोमनि आखाइ, जायखौ जोङो सर्ट रावाव बुङोब्ला आखाइ नायखांग्रा होननानै बुंनांसिगोन। धीरेन्द्र शास्त्री नोंथांमोना मोनथिगौ, हिन्दु धोरोमनि सासे बिख्यात बुंथिगिरि, मोजां बुंथिगिरि, धोरोमगुरु धीरेन्द्र शास्त्री। बिथाङा मोनसे पेपार लायो, पेपार लानायनि गेजेरजों सासे व्यक्तिनि फिउचारनि बाथ्रा, पास्ट लाइफनि बाथ्रा, प्रेजेन्टनि बाथ्राखौ बिथाङा बुंनानै होयो बै पेपाराव लिरनानै। हयथ' नोंथांमोना जुदि बेफोर बिसयखौ जुदि नायग्राब्ला, नोंथांमोना जुदि गियान, बेफोर गुबुन धोरोमनि गियानफोरखौबो लानो होननानै नोंथांमोना सानोब्ला हयथ' नोंथांमोना मोनथिगौ, नोंथांमोना माब्लाबाफोर नुदों धीरेन्द्र शास्त्री होननाय, आरो नोंथांमोना नुवाखैब्ला नायगोन धीरेन्द्र शास्त्री होननानै सार्च खालामबा नोंथांमोना मोनगोन बिथाङा माबायदि खामानि मावो। दा बे बिसयाव गोबां मानसिफ्रा बुंदों आरो बेजों लोगोसे बेल' नङा अनजाग्रा प्रियफोर, जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो गोबां भबिष्यतबाणी होग्राफोर जोंनि गेजेरावबो दङ। दा बे गासै बाथ्राफोरखौ लानानैनो बेफोर बाथ्राया फैदों। बे जाहैबाय दिनै जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि बेफोरबायदि पेपार लानानै फिउचार बुंनो हाग्रा ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो दङ। फिउचार बुंनो हाग्रा, भबिष्यतबाणी बुंग्रा होननानै जायफ्रा इउटिउबाव गोबां बाथ्राफोरखौ बुङो, मुस्लिमफोरनि गेजेरावबो दङ, हिन्दुफोरनि गेजेरावबो दङ। नाथाय दिनै 2025 नि एप्रिल दाननि 22 अक्ट'आव जिथु जानानै थांनाय जिथु टेररिस्ट एटेक, बेखौ मानो रावबो बुंनो हायाखिसै, बेखौ मानो रावबो बुङाखिसै, बे बाथ्राखौ बे पास्टरा मोजाङै बुंदों। बेखौनो सोंलु खालामबाय थादों जे मानो बुङाखिसै। दा जुदि बिथांमोननो जुदि इसोरा थारैनो बे गोहोखौ होदोंमोनब्ला, बोलोखौ होदोंमोनब्ला, भबिष्यतबाणी बुंनायनि गोहो बोलोखौ होदोंमोनब्ला, बेखौ मानो बिथांमोना बुङाखिसै, बिथांमोना दायनिगिरि होननानै बिथाङा पास्टरा बुंदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो थर खालामनो नांगोन। संसारा बुहुमा जेसेबांखि मा बुङा मानो, नंगौ दिनै थारैनो बुहुमाव गोबां धोरोमनि मानसिफोर दङ, व्यक्तिफोर दङ, बेबायदिनो गोबां रोखोमनि बुङो जे फिउचार बुंनो हाग्रा होननानै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेफोर नङा। गोबां बिगियानगिरिफोराबो बे बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ जे गासैबो ट्रिक्स होननानै, जायफोरा धोरोम गुरुफोर, धोरोमनि बाथ्राजों थांनानै गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावदों, हिन्दु समाजनि, ख्रिस्टियान समाजनि एबा मुस्लिम धोरोमनि, गासै धोरोमनि जायफ्रा बेबायदि खामानिखौ मावो, बिसोर नंखाय गोनजा होननानैसो बिगियानगिरिफोरा बुंदों एबा सुबुंफोरा बुङो। दिनै थारैनो बे बाथ्राया फोरमान जादों। जुदि फिउचारनि बाथ्राखौ बुंनानै होनो हानायमोनब्ला मानो बिसोरो बुङाखिसै बै पहलगाम टेररिस्ट एटेकनि बिसय। दिनै रायजो राजाफोरा बिनि फिननायखौ नागिरदों जे थारैनो धीरेन्द्र शास्त्रीमोन बायदिया ख्रिस्टियाननि धोरोमगुरुफोरा, जायफोरा भबिष्यतबाणी नाबि होननानै बुङो, बिथांमोना मानो बुङाखिसै। 27 जन सुबुङा ओरैनो इनाय अनागारि थैनो गोनां जाबाय। जुदि बिथांमोना हायोमोनब्ला बै बाथ्राखौ बुंनायनि गेजेरजों, नुनायनि गेजेरजों बिथांमोना बे खामानिखौ हमथानो हागौमोन। नाथाय गैया, रावबो खामाखिसै। That means बेफोर गासैबो नंखाय। बे बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों बेखौ फोरमान खालामनो नागिरदों एबा फोरमान खालामदों एबा फोरमाना नुजादों। दिनै अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावखायनो बे भिडिअनि गेजेरजों, बे गासै जाथायफोरनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ सोलोंनो नांगोन। गोबां मानसिफ्रा बासायजानायनि बाथ्राखौ नागारनानै
परिबर्तननि बाथ्राखौ नागारनानै गोसो सोलायनायनि बाथ्राखौ नागारनानै रिपेन्टेन्सनि बाथ्राखौ नागारनानै मानसिफोरा सोमोनांथाव फारसे खारो। जेरावनो सोमोनांथाव जादों होननानै सोमोनांथाव बाथ्राफोर बुंदों होननानै खोनायो बेयावनो मानसिफोरा ज' जायो। दा बेवहाय साबधान जागोन अनजाग्रा प्रियफोर, जायफोरा गावखौ नाबि होननानै बुंनानै लायो। दिनै फिउचारखौ बुंनानै होनो हानायमोनब्ला पहलगाम टेररिस्ट एटेकखौबो बुंनानै होनो हागौमोन आरो गोबां मानसिफोरखौ बासायनानै होनो हागौमोन होननानै गोबां मानसिफ्रा बुंगासिनो दङ आरो बे बाथ्राया सैथो अनजाग्रा प्रियफोर। दा बेयावहाय जोंनि सोलोंनांगौआ बे थारैनो सैथोआ मा जोङो बेखौ मोनथिया, नाथाय इसोरा मोनथिगौ। दा बेयावहाय इसोरनि बुंनाय बायदिसो जोङो सोलिनो नांगोन। जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ मा फोरोंदों बेखौ जोङो, जिसु ख्रिस्ट'आ बेखौसो फकास खालामदों जे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाया बासायजानाय। दिनै बासायजानायनि बिसय, परिबर्तननि बिसय सोर बेक्तिया बांसिन बुंदों? दिनै गोबां नाबिफोर दङ, जाय नाबिफोरा बाथ्रा केबल थाखा फैसानि, धोन दौलतनि, भिसा मोननायनि, साख्रि मोननायनि, मोजां जिउ मोननायनि, कम्फर्टेबल लाइफ जानायनि, धोन दौलतनि बेफोर गासै बाथ्राखौल'सो बुंगासिनो दङ, बेफोर बाथ्राखौल'सो बुङो। दा बेवहाय बेफोरबायदिनिफ्राय साबधान जागोन, जेराव गोबां मानसिफ्रा धोन दौलत थाखा फैसाखौ होसोनानै नाबिनि उन उन थांदों। नाथाय जाय नाबिया गावखौ बुंनानै लायो फिउचारनि बाथ्राखौ बुंनानै होनो हायो होननानै, नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों जे फिउचारनि बाथ्राफोरखौ बुंनो हाग्रा बेबायदि गैया। केबल जा दङ इसोरनि बोसोन, इसोरनि बोसोना जोंनो सैथोयै दिन्थिलांदों आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो सैथोयै बुंलांदों। बेनो फिउचारनि जोबथा सोमोनांथाव बाथ्राफोरा। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, नाबि गैया होननानै आं बुंनो नागिराखै, नाबि दङ। नाथाय जोङो बेखौ मोनथिनांगोन सैथो नाबिया माबायदि आरो असैथो नाबिया माबायदि, बेखौबो जोङो बुजिनांगोन। मानोना बे बिषयाव इसोरनि बोसोनफोरा जोंनो रोखा रोखायै फोरमायनानै दोनखादों। जोबनायाव मोनसे बोसोन फरायनानै फोजोबनो हास्थायबाय। नायदो हुदा बिजाब 8:20-22 सिरि। आन्थाय आंनि हुकुम नङा लाबानो सोरबा नाबिया आंनि मुङै बाथ्राफोर बुंब्ला एबा गुबुन मोदायफोरनि बिसय बियो बुंब्ला बे नाबिया सिथार जाथारगोन। नोंसोरो गावसोरनि गोसोआव बेबादि सानोब्ला बे बुंनाया फोरबुनिफ्राय नंगौना नङा जोङो माब्रै मिथिनो? नोंसोरो मिथिदो, जायनि रायथिनाया फोरबुनिफ्राय नङा बिनि रायथिनाया जाफुङा, बियो गावनि बोलोजोंसो बुंदों, बिनिखाय नोंसोरो बिखौ गिनो नाङा। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिनो जानानै दङ। दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि नाबि होननानै बुंना लाग्रा बेक्तिफोर दङ। मोनफ्रोमबो धोरोमाव, ख्रिस्टियान धोरोम, हिन्दु धोरोम, मुस्लिम धोरोम, गासैबो धोरोमावनो गावखौ नाबि होननानै बुङो आरो बिसोरो गासैबो गावनि गोहोजों, गावनि मेलेमजों, गावनि बुद्धिजों, गावनि साइक'लजि पावारखौ बाहायनानै गोबां रोखोमनि खामानिखौ मावदों। जेरैहाय बिगियानगिरिफोरा मावो, जेरैहाय बिगियानगिरिफोरा मा बुङो जे बे सप्तानि गेजेराव बोथोरा गोबां गाज्रि जानो हागौ होननानै बिगियानगिरिफोरा बेखौ मोनसे सन्देह खालामनानै मोनसे मेसिनफोरजों नायनानै बुङो आरो बेयो माब्लाबा माब्लाबा बिथांमोननि बुंनायफोरा जायोबो, नंगौबो। थिग बेबायदिनो दिनै जायफ्रा धोरोमनि गुरुफोर, जायफ्रा प्रफेट, जायफ्रा मा मुं बुंदों, बाबा बुंनानै लादों, मौलबि बुंनानै लादों, बिथांमोननि गेजेरावबो बेबायदिनो गोबांफोरा नंखाय नाबि दङ। गावनि गोहोजों, गावनि बोलोजों बुंनाय बेक्तिफोर दङ। अनजाग्रा प्रियफोर, आं दहायनो बुंखाबाय जे सैथो नाबि गैया बे नङा, सैथो नाबिफोरबो दङ। दा बेखौ जों सिनायनो रोंनो नांगोन। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों, सिनायनो हादों। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ।